खन्थाइनि मुं गिखांनाय दानिया खन्थाइखौ जों आवगायलांसिगोन लोगोफोर गिखांनाय फैयो मानोबा आंनि गोसोआ सना नोंखौ लानानै गिखाङो आं सना नोंनो आंनि अरायबो नोंखौ लानानै गिखाङो नों मालाबाबो आंनि जानगाराव दाथां सना आं नोंखौ लानानै आं सिमां मिजिं सुजुयो आंनि गोसोआ नोंखौ अरायबो मोननो लुबैयो मानोना गिखांनायल' फैयो नोंखौ लानानै आंनि गोसोआव दंसै फोरमायख'नो हाला आं हाजासे दंसै बे आंनि जिउआव नोंखौ लानानै गिसै आं सना गावखौनो गाव आं हमदांनो हाला सना अरायबो नों आंनि बेखायनो आं नोंखौ आंनि जानगाराव थाजानो बायो मालाबाबो नों आंनि गोजान दाजा सना बेखौसो लानानै गियो आं सना गिखाङो आं नों मालाबा आंखौ बावगारगोनसो नामा सना बेखौनो लानानै आं गिखाङो आंनि गोसोआ मादि जागोन बे आंनि गोसोजों गिखांनायल'सै बे जिउआव आंहा नोंखौनो लानानै गिखाङो आं जेब्लायबो अरायबो बे आंनि गोसोआवल' दंसै सना खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों